जाय जाय इउटुबारफ्रा आंनि सायाव भिडिअ बानायगासिनो दङ बिसोरबो सिङाव बेबायदिनो गोजाखा जानांगौ। हेल' लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जादों जाहैबाय ओरैहाय दिपालि सिस्टारा गावखौ भिडिअ बानायग्राफोरनि सायावहाय फिन भिडिअ लानानै फैफिनदों। गोबांथार खोथा बुंदों, आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोनासंहोलांगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, आङो रावखौबो जेबो बुंनो थाङा दै। ओमफ्राय आङो बेखौनो बुङो जाहैबाय दिपालि सिस्टार भिडिअ बानायग्राफ्रा बानायखागोन। बियो मा बुंलांदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोनासंहोलांगासिनो दङ। जायफ्रा भिडिअखौ नायनो एबा खोनासंनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना भिडिअखौ नायलांदो। सल' अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासि हरग्रोबाय। दिनैहाय आं मोननैसो एसे दुखु मोनथावना रावखौ नोंथांमोननिसिम रायलायनो होननानै फैदों। माने साव होलायलायनाय बाथ्रा आरोना। दिनै आंनि जिउआवसो जानानै थांदों जाथायफोरा। नोंथांमोना गुबुननि संसार जानायखौ बा गुबुनजों थाफानो मोना, बेनि केरेक्टार मोनथिया ससियेल मिडियायाव जानला मोनला भाइरेल खालामनायनि थाखाय नोंथांमोना गुबुन सासे सोरखौबा एसेबांसिम साव होलायलायनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो। आरो नोंथांमोननि साव होनाया आंनाव नाङाबो। आरो नोंथांमोननि साव होनायखौ आं आसा खालामो नोंथांमोनावनो इसोरा गिदिंनानै नोंथांमोनावनो नांफिनहोथों बे सावखौ। नोंथांमोना बेफोरबायदि गुबुनखौ साव होलायलायनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंथांमोना आंजों थाफानो मोनाखै, जाफानो मोनाखै, आंनि गासिबो केरेक्टारफोरखौ मोनथियाखै। एसेबां बेफोरबायदि साननो नाङा। आं फानग्राबो नङा आरो फाननोबो साना आरो फाननानैबो जानांगौबो होननानै आं साना आरोना। जायजों आंखौ बेफोरबायदि सोमोन्दो जाबाय जादों बेफोरबायदि होननानै भाइरेल जाबाय दंना, बै मानसिजों आं मोजां मोनलायखायोसो। बेफोरबायदि फानाखै आं बेनिफ्राय फैसा लानानै देहाखौ फानाखै आरोना। नोंथांमोना मा साननानै बेफोरबायदि साव होलायलायनांगौ आं बेखौ साना। आरो मैया जोंहानि सासे आंनि मेगना मोख्रेबलांलायलायदों आंनि जाय एक्स बिखुनजो, बियो आंखौ मैयायो फंनैसो खोथा बुंदों। गाव गावनि मैलाखौ रावबो गावनि मैलाखौ गाव नुवा बा गावनि फरियालखौ गाव नुवा। दा जानो हागौ आंनि न'खरनिफ्रायबो सोरबा इउटुबार दंबा आंनि सोमोन्दै बुंगौमोन, अभियासलि आंखौ बाख्नायनानै बुंगौमोन। दा गावसिनि न'खरखौथ' गावसिनो बाख्नायखागोन ना। दाया माने गावसिनि न'खरनिखौ दायखौ सिखोमानानै दोनखागोन। जाय आंनि एक्स बिखुनजो मैयायो भिडिअ बानायदोंमोन, बिनि गोदोहाय बेनि जाय हौवा, आंनि एक्स बिहाव होननांसिगोन, बियो गोदोहाय आंखौ इउटुब खुलिजेननायाव ओरैबायदि सैमा थैमा होनना रायदोंमोन ना। दिनै गावसिनिया मानो इउटुब खुलिखो सानना नायदो होमबा। गावसोर मानो इउटुब खुलिखो? आंथ' मासे सैमासोमोन ना, हरना गुरना गिदिंना जाग्रा मासे सैमासोमोन। दिनै गावसिना मा होमबा? गावसिना सैमा नङा नामा? बे मानो इउटुब खुलिखो? आंनि सायाव जे भिडिअ बानायलायनो हाबाय, आंनि सायाव जे आंखौ सोंखारिलायनो हादों, होमबा गावसिना मा? गावसिना दा मोसौ नामा? जेन'बा इउटुब जे खुलिलायदों, आंखौ जे बुंदोंमोन सैमा थैमा, जिखुनु आं मेगन सायाखै। नोंथांमोना साननो हागौ आंखौ मेगन सानानै बुंहरदों होननानै। बेफोरबायदि जेबो नङा। आरो आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायनो सानाखै, बेखिनिखौनो बुंनो सानदों आङो। आरो नोंथांमोना आंखौ साव होलायलायनायनि अनगा बोरसो हो। आरो नोंथांमोननि सावा आं आसा खालामो इसोरा नोंथांमोन जाय साव होदों ना, बैसोरनि सावा आंखौ बोर होनाय जादों आरोना। जाहाथे बेफोरबायदि दाजाथोंसै, बेनि जिउआ अरायबो गोलाव जाथों, बियो थांनानै थानो हाथों, बियो इयुनाव जौगानो हाथों होननानै नोंथांमोना बोर होनायसो जादों आरोना। बेनिखायनो आं जेबो सानाखै, जेबोबो साननोबो थाङा। आसा खालामो नोंथांमोनहा गुबुनखौ ट्रल खालामनायनिफ्राय गावबागावखौनो मोजां खालामना लानो सानो। जाय गुबुनखौ बुङो ना, बिसोरबो बिदिनो गोजा। दा आंखौनो बुंनानै लादो। आंबो गोदो मालायखौ बुंनो हादोंमोन मोनसे समाव, आंबो मोनसे ग्रह'आ नांनानै होनानै बेफोरबायदि जाथाया जाबाय होननानै आं सानना लानांसिगोन आरोना। दिनै जाय इउटुबारफ्रा आंनि भिडिअ बानायदों, बिसोरबो आन्दाराव बिदिनो गोजा आरोना। गावसोरबो बिदिनो गोजाबो जानो हानाय। बेनिखायनो गुबुनखौ बुंनायनि सिगां गावबागावखौ फोसाबना लाग्रो होननाया माने होननांगोन आरोना। गावबागावखौ फोसाबना लाग्रो। जिखुनु आंखौ साव होनायखौ बन्द' खालाम आरो आंनि भिडिअ बानायनायखौबो बन्द' खालाम आरोना। आंबो सान्थियाव थानो लुगैबाय, आंबो सान्थियाव थानोसै। आरो आं बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानैबो रावखौबो भाइरेलबो खालामाखै, गावनि एक्स हौवाखौबो भाइरेल खालामाखै आरोना। जिखुनु दिनैनि भिडिअआ एसेनोसै, आरो आसा खालामो नेक्स्ट भिडिअ